गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा मायदांस्रि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लाना 71थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। फैगौ 15 आरो 16 नबेम्बराव खुंनो गोनां साननैनि बे हाबाफारिनि थाखाय दिनै मायदांस्रि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गाहाय खुन्थिया गायसननाय जायो। गाहाय खुन्थिया गायसननाय दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि आरो रायदाव आफादनि आफादगिरिया खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। जोङो दिनैनि बे मायदांस्रि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फैगौ 71थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान गायसनथाइ सान बेखौ फालिनो थाखाय जों दिनै नैबे गाहाय खुन्थिया गायसननाय जाबाय। बे जोङो नैबे फैगौ बर' थुनलाइ जोनोम सानखौ जोङो साननैनि हाबाफारिजों एकदम गाजा गोमजायै खुंनो थाखाय थांखि लादों। 15 आरो 16 बे साननैयाव दा जोङो दिनै गाहाय खुन्थियाव गायसननाय जाबाय। जोंनि बे हाबाफारियाव जोङो रायदाव आफाद आरो जोंनि जिल्ला आफाद, गुदि आफाद, रायजो राजाखौ लानानै जों खौसेयैनो गासै आफादफोरखौ लानानै जोङो फैगौ बे बर' थुनलाइ जोनोम सानखौ गाजा गोमजायै खुंगोन आरो जों बेयाव हाबाफारि बायदियै लानाय जादों। जोङो नाजादोंमोन मिरु आफादनिफ्राय सासेसो आलासि लाबोनो, नाथाय जोंनिया एसे हरखाब जानायलाय जों बिथांमोनखौ मोननो हायाखिसै। बेनिखायनो जों गाहाय आलासि महरै जोङो जोंनि नैबे फैगौ 16 नबेम्बराव गाहाय आलासि महरै जोङो जोंनि ओनसोलनि सयदुवार जौमा फरायसालिनि माने प्रिन्सिपाल डक्टर किशोर राजपुत सिंह बिथां सारखौ जोङो गाहाय आलासि महरै मोननो हादों। जोबोर माने गोजोननाय मोन्दों जों बिथांखौ जोंखौ जोंनि नैबे माने फैगौ बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानाव जों गाहाय आलासि महरै फैगोनखौ बिथाङा बिबुंथि होनायलाय जों जोबोर गोजोननाय मोन्दों। बेजों लोगोसेनो जोङो बिटिआर हालामनि मैखोम इएम बिथां राकेश नार्जारि बिथांखौ जोङो राकेश ब्रह्म बिथांखौ जोङो जोंनि नैबे हाबाफारियाव जोङो एपइन्टेड स्पिकार हिसाबै जोङो मोननो हादों आरो बिदिनो जोङो बर' फरायसा आफादनिफ्रायबो लोगो नेहाथारि मानगोनां निजोम बसुमतारी बिथांखौ जोङो मोननो हादों। बेबायदिनो जों जायगानि गोबांथार मानगोनां माखासे बिथांमोनखौ लानानै जों फैगौ 15, 16 जों बे साननैनि हाबाफारिखौ जोङो मेहेरगोनाङै खुंफुंनो थाखाय जोङो जानजि खाफ्रादों। जाहाथे जों खावलायो आङो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों जाहाथे जोंनि नैबे हाबाफारिखौ जाफुंनायाव जोंनि गहपुर हालामनि गासैबो सुबुङा जाहाथे बयबो रां अनसुंथायावनो जा मानसि हिसाबै खामानि मावनानै हेफाजाब होनायानो जा जों बयनिफ्रायबो हेफाजाब मोनगोनखौ आसा खालामबाय आरो साफ्रोमनिबो हेफाजाबनि गेजेरजों जोङो फैगौ बे बर' थुनलाइ जोनोम सानखौ जोङो गहपुर जिल्लानि जानानै जोङो मेहेरगोनाङै जों खुंफुंनानै हरनो हागोन। नोंथांमोनखौ साबायखर होनाय थाबाय। आं रायदाव आफादनि आफादगिरि महरै खावलायोदि नैबे फैगोन 15, 16 नभेम्बरनि जिथुनाखि जोंनि बर' थुनलाइ जोनोम साननैनि हाबाफारि लानानै गाब गोनाङै खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों आरो बेवहाय जोङो बे खुंनायाव रायजो राजानिफ्राय जों अनसुंथाइ लायदोङो आरो रायजो राजाया जोंनो अनसुंथाइखौ गोसो गोरबोजों हरदोङो। साफा सानैया एसे एनै अजद खालामदोंब्लाबो अब्लाबो जों गाज्रि मोनाखै आरो बेजों लोगोसे जोंनि बे हालामाव गोदो गोदाय जोंहा थिखादार गैयामोन। दा माखासे थिखादारफ्रा गोसो गोरबोजों जोंखौ सहाय खालामदों, बिथांमोनखौबो जों सहाय खालामबाय। फोरोंगिरिफ्रा सहाय खालामदों, फोरोंगिरि बिथांमोनखौबो जोङो साबायखर बावदों आरो बेजों लोगोसे ओनसोलाव गोनांफोर थानाय जाय बिजनेस एबा फालांगि मावनाय बिथांमोनहाबो जोंखौ सहाय खालामदों। बिनि थाखाय जोङो बिथांमोनखौबो साबायखर होदों आरो जों आसा खालामदों बे साननैनि हाबाफारिया गाजा गोमजायै गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा जों खुंनो हागोन। आलासिफोरखौ लेंहरनायाव जोंहा आफादगिरिया दहाय बुंलांबाय। बेजों लोगोसे जोंनि देंखोगिरि हिसाबै जोङो मोनाबिलि हारिमु रावदि बसुमतारी मोनाबिलि हारिमु बिलिफाङाव जोङो हांख्रायहरदों बुदां बल्लभ, जाय बिथाङा आसामनि बिख्यात देंखोगिरि। बिथांखौ मोननानै जों गोजोनदों आरो बेजों लोगोसे जोंनि ओनसोलनि उन्दै उन्दै देंखोगिरिफोर थागोन, जाखांफुनाय देंखोगिरिफोर थागोन, बिथांमोनखौबो जोङो हांख्रायहरदों। जोबनायाव आं आसा खालायो जाहाथे रायजो राजाफ्रा नैबे थुनलाइनि, गावनि हारिनि, गावनि रावनि फोथांना लाखिनायाव रां रुफा जिथुनाखि रायदाव आफादा जेखौ खांहैदों एबा बिदों बेखौ जाहाथे मुक्त हस्ते एबा आखाइ फुवारनानै गोसो गोरबो गोथारै जाहाथे हरो, जाहाथे खांग्राफोरखौ जोङो अजद खालामलायनो नाङा। मानो होनबा बेबो जाथिनि मोनसे खामानि।
सासे सानै ओंखाराब्ला बयबो ओंखारनो हाया बे सासे सानैयानो जों खांनानै खामानिखौ जाफुंनांगोन बे खामानि जाफुंनाया रायदाव आफादनि जाफुंनाय नङा बे समग्र बर' हारिनि जाफुंसारनाय होननानै जों सानो जों बेखौनो खावलायो दा बे आयं अनसुंथाइनि बेलायाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ बिनाय जादों नामा मोननाय जादों नामा बिनाय जायाखै जोङो थांनाय जायाखै आरो गोजानबो जायो मोननाय सार आरो खामानियाबो बावैनो जासिगोन नालाय अननानै हरोबा जों नाजावगोन ओरैनो लाइजामफोर हरनाय जादों नामा लाइजामबो हरनाय जायाखै बिदि लाइजाम हरनाय जायाखै जों मानो होनब्ला प्रत्येक जिल्लायावनो खालामनाय जागोन नालाय बेखायनो जों लाइजाम हरनाय जायाखिसै आरो